जों बेयाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों आङो बारा बिदि बेराया नै साहित्य सभायाव दिनै खेबनै जाबाय आरो ओमफ्राय जोङो जि दखान न'आव दंखायो जोंहा उदालगुरिनिफ्राय फैदों जों आम्बागाव ओमफ्राय जों दा बेयाव आखाइजों दानाय लकेल दख'ना लांगा लाबोदो आरो इन्दि फालि लाबोदो ओमफ्राय सल मोननो हागोन जोंनियाव ओमफ्राय आरो गामसा मोनगोन आर'नाइ गामसा ओमफ्राय आर'नाइ फालि बिदि मोनगोन आरो ब्लाउस ओरैनो बेजों लोगोसे माखासे ब्रेन्डनि बुस्थु लाबोदों नामा जोङो दा ब्रेन्डनि बुस्थु लाबोआखै जोंहा ब्रेन्ड हिसाबै माने गैयाबाबो जों आखाइजों दानाय लकेल माने दख'ना दङ आरो जोंनियाव इन्दि हिनिबो लाबोदों औ इन्दि फालि हिनि मा मा मोनगोन इन्दि हि जोंनाव जोमग्रा सल ओमफ्राय आरो फालि मोनगोन मा नांदों गोसोआव दोनो बेबायदि बर' थुनलाइ आफादनि बे साहित्य सभायावदि बिदि बाहागो लानानै बिराद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों खैजोन फैदों जोङो न'खरनिफ्राय जोंहा आंनि बिसि ओमफ्राय आरो फिसाय फैदों ओमफ्राय आरो फिसाला सानै दङ ओमफ्राय बिनानाव सासे दङ जोङो बे 64थि बर' साहित्य सभायाव जोङो इन्दि जि फाननो होननानै फैदों बाहाय लाब जागोन ना जाया जों नायनोसै जोङो जेन्ट्सफोरनि प्लेन इन्दि जि लाना फैदों आरो लेडिसफोरनि स्कार्फ सल बिदि लाना फैदों आरो कटबो दङ कटआ माने बेलेग बेलेग रोखोमनि दङ दाम गोसानिबो दङ खमनिबो दं आरो बेनोसै आरो महिलाफोरनिफ्राय सल मोनगोन सुरनि मोनगोन बे आरो गालेबो दङ इन्दिनि गाले जोङो एगजिबिसनाव होदों जोंनि दखाना जाहैबाय एगजिबिसननि गेटनि दालांनि ओरै सोनाब साइडआव आरो सोरबाफोर बायदिया गोसो गुदुं जानानै फैनि सिगांनो कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला नम्बर जामबुं नाम्बारफोर दं नामा नोंथांना दङ दङ गोसोआव दं नाम्बारखौ दङ 9957804281 सोरबाफोर बायदिया बेयाव मिथिनानै लायनो सानोबा नोंथांनि दखान बा इन्डास्ट्रियाव थांनो हागोन ना थांबानो थांनो हागोन जोङो बे रौथायावनो दङ जों सानै फैदों जोंनि रौथायाव थाङोबा जों कन्टेक्ट खालामनानै होनो हायो आरो